मेगन सासिगोनसो एबार हिराखो मेगन सासिगोनसो नै नायखादों नालाय आयौ हिराया सुफ्राया गाखोनो मोनाखैना साइकेल सलाय जा बिथिंसोनो ना हमगासिनो बियो र' बेसेबां मोनदों नायनो थांगासिनो आरोना जोङो धनिष्का जों मेंगुलायबाय जि हाग्रा बारिखा साथा हमबाथ' बिराद मोजां मोनखायोसै मामा साथा हमबाय आरोना जा सान्दुं दुंबावबायसो नै दहाय दुङाखैमोन जि सान्दुं गोसाखा मोनफैबाय आरोना जोंनि हारसिं मादै थेरें बियो ओइ नैबे वाल नुनायखौसो बैखैसो दं नामा बेलाय जों दायो थांनोसै आरोना मामा खि बराथार जाबाय नाना हमनोसै जाना नाना दैया रानगुलायबावबायसो नो नामा हमदों आबैया ओरै आबैया बेसेबां मोनदों नायहैनि जों मा नायानो गैग्रा नै बाब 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 हाथारदों बाव नै आबैया हनै आबैया नाना सारदों हनै नाना हमखांबावबायसो नै बलायबावबायसो मालाय नै हारसिं हमखांबाय जोंहा धनिष्काजों जों गैया दासो फैनानै गैया गैया दा जुथा गानलायबावदोंसो नै बुरियानो बेयावसो दंफैयोना आबैया नै एफा गिदिर गिदिरखौ बुद्रुदों देदो देखायदो गैथारा एसेल'थारनै आयु साम'सो हाबनानै थाजोबदों नायाबो बेलाय ना फिथिख्रि दं दा एसे बेलाय साम'खौ बासिनांगौ जायोहाय बेसेबांल' नांखागौ होनखानायसोहाय जोंहा नाखौनो बारा नाङा होनखादों जानो नागिरखानायसो दैया जा मोजां ना नालाय दुगैबाय थानोसै मोजांथार जि मोजां दैया गुसुथार जि मोजांखा साफानो नै नायबावदो न'खरखौलायलाय होनबाय दा नाथुर गोराव गोरावनो थोयो नों थोयो जोंहा बारा गैखाया सासेयाव मासे मासे बारासो बोराय बुरिल'सो बिहाव बिखुनजो ओमफ्राय बिहामजो फिसाला ओमफ्राय फरायनो थाहैनाया फिसालाया फैदेरदों आरो दा साबा जागोन आरो खम जासिगोन आरो जा मानि गोलैनांगौ मासे मानि गोलैनांगौथ' आरो मासे मासेल' गोलैलायलांसिगोनदां बिनोबो खुसिया फिसाखौनो होगोनहाय धनिष्कानो नैबे फिसाखौ होगोनहाय जोंहा गथ' मानसि नालाय बोलो जाथोंहाय नैबे खांख्राइ फिसा मासे बे खुसिया मासे होगोन जोंहा मेरला धनिष्काया बिदिखौल' जाखायो नायगासिनोथार बिबैखौ नै गालिलि जालायदों नालाय सोर माबागोन नोंखौ आंथ' बाला आंबो थांसैसो आंबो लोंनो दे आयौ केमेरानो मोजां नुला बाला नों मोनगोनलै हांसो र' अमा बेमारखौनो फानफैदों बाला खोमथाया ओइ अमा बेमारखौनो जासिगोन बेमारसो अमाया बायना बेनिफ्राय अमा बेमारखौ फानहैयो अमा बेमार फाननायलाय एकदम माहाजोन जाथारबाय बाला उदैया गेजेर ओंखारलायबाय मोजां गोदा मोजां साइसनि गोदा ओइ ओइ बारा इमारजेन्सि गोदाना मोजां साइसनि गोदा मिथिबाय
फिल्माव जोमग्रा दाखु लानाया नैबेनोमोन मा फिल्ममोनलाय नोंना इय' खिथाहरदोरा खिथाहराबो गावनि फिल्मखौनो माबा लाजिबावबाय अमा बेदर लांनो नागिरदों आरोना बियो दायो सेरथामसो आंबो गाबोन सागोन ब्रा दिनै जाया गाबोन सागोन गाबोन नै सुबुं नायलाय जोंना धनिष्काया मादि जायो नाय नै उल्थांलाय फाल्थांलाय उन्दुगासिनो बियो नै नाय जि खा बियो इस मेव मेव इस बिथिंसो नोंना खरसाया उल्थां फाल्थांनो इनै बुरो आबैया नै नैलाय मादि ओइ गिसिखौ हानहरनो खायदा नायबावो आरो आयु हिराया मालायसो बाय गिसगोदाना खर' गिदिङोहाय खर' गिदिङो होनदों हगार थांथारनोसैबो दानो थाङो दिनैसो गस्ला गोदान गाननायखाय साइज नुदों दा गस्लाखौनो बोराय गानलायलायथारो इयो अननानैनो जि खाहिराया गोदान मेरला थानानैनो अ नै मालाय धनिष्काया नै ओंखाम सङो मोनजानो गावनो सोलाजोबगोन फिथाइया बा मोनासैथ' नुबाय ओइ दांथ'ना मोनाखै दे मेगन सासिगोनसै एबार हिराखो मेगन सासिगोनसो नै नायखादों नायलाय आयु हिराया सुफ्राया गाखोनो मोनाखैना साइकेल सलायजा